जानायखौनो नायनो थांगोन आं दिसाव जों साथामल' दङ नै ओरै जिं गासिनो दखानजोब आरोखि बेलासिबाय मोनाबाय गार्डेनाव बेरायनोसै दसे गाइस नै साफानो एसे बेरायदांनोसै गुवारखा बेबो गार्डेना दा ओरै थांनायसै दाना ओरैसो थांदोंसैलाय जायो जेरैजोंबो बेरायबायनोहाय मोजांथार आरो एक्सारसाइज दैया ओरैबायदि दायो साफा फोसाबजोबखाबाय दा ओमफ्राय बैथिंहाय न' दंबावो आरो बेजों गिदिंजोबगोन जे दै नायनै एकदमबारे गिदिंहैजोबगोन आरोखि है दंफां गायजोब्बाय सिगांथ' दंफाङानो मोनसेबो गैखाया ओरैबो दंफां गायजोब्बाय सैमाया ओरैबो सिगांनिफ्राय साबसिन जाबाय ना बेलाय नै मा सोलारलाबायनो नागिरो माबाजोबनो हायाला बारस'जोबनो हागोन नाबो दङ बिराद ना थायो जोंहाय गिदिंहैगोन दे बैजों लामा दङ ओमफ्राय एलाउड गैया ओरैहाय सिदा बारस'लांजागोन फुरा बारस'लांजागोन आरोखि फैदो बेलासिथ' थाबाय आंलाय माथो आस्थे नोंखौ मोनहैखागोन माथो दानो ससे बेलासियावहाय बेरायफैनोहाय ओरैबायदि इन्ट्रेस्टखा ओमफ्राय फैनोहाय बायो जोबोदनो सिखारबावदों उन्दुबावदोंसोमोन दिनैलाय सेन्टारावहाय एसे दाउ दं आरोखि आइलेण्डआवहाय बेले मा बेले गासिनो दाउ गोजानो माथो नैबे आइलेण्डसो दै ओरैबो दै गोजा ओमफ्राय नै दाउब' दं ओमफ्राय हांसो सिलारिबो दं बैलायाव नै मोजां माबायदि गोजानावसो नै आरो थांबावोसो बेलासि बेरायनोहाय आराम जाहैबाय ने खायला बिफां बायदिसो नुयो नांगौ खायलाथ' नङा अरसिन दा दाखालिनिखौ अरसिन औ नोङो देनजारसो बिदि दे थ्रोबनो ओइ नै बे गेटजों फैजोबो बियो बैलाय लामाखौ नुबाय दा नैबे इन्ट्रेन्स गेट सिकिउरिटिया नुवाखै दिनै देन्जार मानसि फैखासै दायो सिगांनि बायदिद्राय सिगांहाय माने इसेबां गैयामोन एसे खम जाबाय दा माने खममोन सिगांहाय एसे दायो ओरैबायदि देन्जार मानसि फैखासै ओमफ्राय गायनायाबो बांसिन थान्दा जायोना थाबायै मेंलायबाय दिलाय गारि खाग्रा गोजा नै हादि दग्लाया गेदे हनै हादि दग्लाया नै लागाव जा गिदिरखोलै हादि दग्लाया नुबाय दा जा गिदिर थांखो नै दावदों ओइ एब्रेबायसो नै ना जानो नागिरदों ना ओइ बिरबाय ओरै बिरलांबाय नै जिबौआ ना लादों नैलाय नै जा नै हा माबासोबाव नायाबो
नायलाय बायदि नुयो नै एफा गिदिर ना सुआ नांखाया इयो जा गिदिरखा ओमफ्राय नायाबो बै आदि दग्लाखौ लाबोनो नायनि र' आदि दग्लाया गिदिर गिदिर दं माथाम नायल' दै माबेसेथो माथाम दङ नैबे मासे औ नैबे मासे जाहैबाय ओमफ्राय नैबे मासे ओमफ्राय गोजौआवबो मानै दं माथो नै गोदोसो हादिदग्ला गोरलैयावसो नुनायमोनलै नै बेसेबां गोजानाव दङ खय बिगा जागोनलै इयो सोरायग्रा मानि बेयावहाय मा होनो रेस्टरुम बानायब्ला मोजां जागोन ने टयलेट मा औ बैयाव दङथ' इन्ट्रेन्सआवहाय लावबो माबा बानायगोनदां लांदां बानायबाय दा दिनै नैबेयावसो सोगोन दा बिसोरो औ बेयावसो सोजोबगोन पाटिलनि बिल्डिं इयो कलथे पाटिल देरद्रायबाय नै बे कलथे पाटिलनि गार्डेना ओरैबो सेर लामा गोजा नै फिथाइया गेदेरानो थाइनै एखे ओरै गिदिंखाबायलै गोजाननो लोगोफोर नान्दि हिल्सआवहाय बेरायनो फैदोंमोन जोङो साना गोजा जाबाय नै बेखौसो बुङो सानजारां नान्दि हिल्स सोरबा फैनोब्ला फैदो आरो हाबनोसै सान हाबहां जाबाय नै साना गोजा जानानै दङ बर्थमान गार्डेनाव बेरायहैबाय माने गार्डेनावहाय ओरैबायदि एक्सारसाइज खालामहैबाय मेंबोबाय ओमफ्राय फैयै दा मा होनो नारजिजों अमा बेदरजों जानोसै नायदो दे गुदुंथार माथो नै नारजि अमा बेदर गारबायाबो बरिया जाखाबाय नै बरिया जाबाय नारजि अमा बेदर मेजेम नै बरिया जासिगोन दहायनि गार्डेनाव बेरायनायनि माबाखौहाय बेयावनो फुंहोफिनखानायसै आरोखि अमा बेदरजों नारजिजोंहाय फैदो थै जमा जानायफ्रा स्रां गोसारलांजोबगोन रोदा खारलांफिनजोबगोन ना जमा जानानै थानाया बाय